दुखुथिया आंनि जिउ। बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों जुजिगासिनो दङ आं। बेसेबांबा गोथौ लैथो गेजेराव गब'हाबना दङ आं। बारलांगोन आं माबोरै बै लैथोखौ रुगुं मोनहैजासिम। जेबो राहा गैजाया आंहा जावलांनो थाखाय, आखाइयावबो गैजाया दिङा। सानसेब्ला मिनिनाय रंजानाय, सानसेब्ला गाबनाय दुखु, मेगनाव मोदैनि बाना, सानसेब्ला सोरजोंबा सोंखारि जानाय, सानसेब्ला सोरजोंबा नासय जानाय, सानसेब्ला नंखाय दायावनो फान्दाय जानाय। गोसोआव सोंथि जाखांफैदों जे बेनो नामा गोरिबनि दुखुथिया जिउ? बेनो नामा आंनि जिउनि मोननांगौ साजा? बेसेबां गिदिर देबोर नांनाय मायानि जेयाव नांथाबनानै दङ आं। नाजासे नाजाब्लाबो हालिया आं बारग'नो। मालायनि नंखाय दायावनो जानांबाय आं बयनिबो मेगननि नोजोराव दायनिगिरि। नाथाय सैथोआ जेब्लाबो सैथोखा, बेखौ रावबो सिखोमानो हाया। नंखाय दायनि साजाखौ जेब्ला इसोरा होगोन अब्लासो बुजिगोन जे दायनि साजाया माबादि। जेसेबांखि आंनि मेगनाव मोदै बोहैहोआ मानो, सानसे नोंबो बुजिगोन जे नंखाय फाव फान्दायनायनि गोसो सिङाव माबादि दुखुआ साग्लोबफैयो।